जुगु सेवारि Bwinaguri सेवारि जुलि आंनि गामिनिफ्राय रुजुनाय बाव फरायोमोन बेनिफ्राय रुपसि एकाडेमि दङ बेयाव फरायोमोन आंनि आनैखौ गोसोथोयोमोन रमान्टिकबो दंबावोसो दै रायजोफोर रमान्टिकबो दंबावोमोन नीलेश्वरा गान बानायनानै जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो दङ मोनहैसिगोनानो बारा गोजान गैथ'लिया खाथिथारसै बे लामाया ससेया माने हासा रड दा जोङो थांगासिनो दं आरो बे जायगाया जाहैबाय जोबोद मुंदांखा नोंथांमोना नुगोन नोंथांमोना दिन्थिगोन बेखौ दासिमबो माने रावबो नुवाखै जानांगौ आरो नुग्राफ्रा नुबाय बेयो जोबोद मुंदांखा आरो बे पर्बतझरानि आन्दारावनो दङ गाइस दा जोङो मोनफैबायानो फाइनालि मोनफैबाय इन्टारेस्टिं जागोन दिनैनि टपिकआ हाय गाइस आङो दा मोनसे जायगा दंफैयो नोंथांमोना खोनाबाय सिगांनिफ्राय खोनाबाय जानो हागौ सारिस्वर बिल होननानै दा बे सारिस्वर बिलखौनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे आंनि उनाव नुदोंना रायजोफोर बे जाहैबाय सारिस्वर बिल नै नाहरदो बेनो जाबाय सारिस्वर बिल बे जाबाय भिउसफोर हाग्रानि भिउसफोर जायगाया जोबोद समायना सारिय'फाले मिथिंगाजों समायना रमायना बुंफबनाय बिफां लाइफां सारि सारि जेरैबो नायनो मोजां सा सानजा ओरै फारसे जेरैबो नायनो मोजां माने समायना रमायना आरो बेल' नङा बेजों लोगोसे माखासे जारिमिन गोदोसोनानै दङ बेयावहाय बेखौ नोंथांमोननो आङो फारि फारिनो दिन्थिलांगोन आरो खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांदो बे सारिस्वर बिलखौ जाबाय बिलोनै रुगुंफोर बेवहाय गोबां मानसिफ्रा बेरायफैयो नायफैयो पिकनिक स्पट आरो बेवहाय जाफैयो जोबोद समायना रमायना बेवहाय गोबां मानसिफ्रा नाबो हमफैयो ना मोनसोगारो होननानै बुंदों दा बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन हनै नाया हमगासिनो दङ नोंथांमोना नुहुरदों नाव जावै जावै ना हमो माने बेवहाय गोबां गिदिर गिदिर नाफोरबो मोनो खुसियाफोरबो मोनो होननानै बुंदों आरो जायगाफ्रा नै जिं जिङाव नायदो एखेबारे माने गेब्लेजोब्बाय आरोना बेलासिनि भिउखौ नायदो जोबोर समायना भिउ बियो सारिस्वर बिलनि सिनारि बेलासिनि माने रायजोफोर नायदो गोदानै नायनायफोरखौ आं खावलायबाय जेन' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो लाइक खालामो आरो शेयार खालामो आङो बिदिनो मोजां इन्टारेस्टिं भिडिअसफोर लाबोबावगोन नोंथांखौ खावलायनाय थाबाय बहुद गुवारथार माने नायनो इन्टारेस्टार जायगायालाय ना हमसोगारो मानसिफ्रा बेयाव नै बेयावबो जे फोरानना दोनदों ओरैबो जे फोरानना दोनदों नावफोरा नै हिसाब गैया आरो बेयो दै बाना जायोबा माने नैबे रुगुंसिम लोमफैयो आरो नैबे रुगुंसिम लोमफैयो आरो दा बर्थमान बे दैया लोमथ'वाखै दैया देरथ'वाखै दा नोंथांमोना नुनो हागोन नुदोंना बेखौनो होनो सारिस्वर बिल आरो बेनि गोजौआव हाब्राङाव दङ नै हाब्राङाव मोसौ खायो नै बेलासियाव साबसिन नुयो आरो बेलासिनि भिउआ सबसे समायनासिन सान हाबनायजों समायना सानजों जाबजों बेसे समायना नुयो भिउखौ बिराद समायना माने जायगाया नायबाय थाथावथावथार जोबोद समायना नोंथांमोना बेयाव बेरायफैनो गोसो दंब्ला बेरायफैनो हागोन बियो जोबोद समायना बरफफोर दंखायो बेवहाय जेबो गिनांगौ गैया बियो माने मोनसे पिकनिक स्पटबो आरो बेवहाय जोंनि बर'फ्रानो दङ आरो बियो जोंनि बिटिआरनि आन्दारावनो बड'लेण्डनि आन्दारावनो दङ सारिस्वर होननाया नैबे सारिस्वर बिलो बेलासिखौ नाहरदो नै बेलासिनि सान जोबोद समायना नैबे हाब्रां नुदों नै हाब्राङा जाहैबाय गामि आरो बेयाव बर' गामि दङ बैनागुरि होननाय जोबोद समायना चारिय'फाले भिउसखौ देखायगोन आङो नोंथांमोना नायदो ना हमनाया गेब्लेजोब्बाय जायगायानो माने बिराद ना हमो बेयाव बिराद ना मोनो रायजोफ्रा बिराद ना हमो बेयावहाय गोबां मानसिफ्रा फैनानै ना हमफैयो ना हमनायनि जायगाफ्रानो गेब्लेजोबथारबाय नै हाब्रु गोजा
आंनि न' खाथिमोनबाथ' आङो बेखौ नागारनायामोन, हमै लांथारगौमोन। मागुरबो मोनो, खुसियाबो मोनोब्ला मा नागारनोलै रायजोफोर। हमै लाङै फोरानै दोनगौमोन आङो। आरो बेखौ ओरैबायदि दोनगौमोन ना, माने बोसोरे जाजालायनाय दोनगौमोन आरो आङो। नोंथांमोना माब्रै? गोसो दंना गैया? ओइ बेयावबो गंसे नाव दंबावोसो। नावाबो जेराव मेरावनो नाव आरो। हमगासिनो दं मानसिफ्रा नावजों। ओरैबो नाव सालायगासिनो दं, ओरैबो नाव सालायगासिनो दङ। ना हमगासिनो दं माने बेयाव। बिराद मोजां आरो जायगाया ना, नायबाय थाथावथाव। नोंथांमोना प्रेक्टिकेलि नायफैदो, बे जायगाया जोबोद समायना, जारिमिनजों बुंफबनाय, चारिय'फाले समायना रमायना जायगा। नावआव एसे गाखोनानै भिउ देखायनोसै। आयौ गोलैबावनोसैमोनलै रायजोफोर। आदसा नाव गाखोनोसै नै, गाखोबाय। आइदै नावआव गाखोबाय दै। बेयाव गानांगौ ने? आदसा नै। बेयाव बबेयाव गानांगौ ने? आदसा नाव गाखोनो रोंबावा दे रायजोफोर। औ थिलायाव ना? आदसा आदाया बर'आनो, बे गामिनिनो ना आदा? आदसा जों गाखोआबाय दै, नावा हगारबाय माने। एसे खस्थ' मोनदों आदाया, गोजौआव बोखोदोंमोनथ'। आदसा जोबोद बरिया माने नाव गाखोनाया। सारिसर बिलाव नाव गाखोनो फैदों। दै नायनो फैदों, नाव गाखोनो मोनबाय माने। नाव गोजा, जेरैबो नाव गोजा। आदा बे गामिनि होनदों नामा? ए मा नाम होनदोंमोनलाय आदाखौ ओरैनो? नारायण होनो ने? ओमफ्राय आदामोना बेयाव जेन'बा ना हमो नामा? ना हमो माजे जानो थाखाय आरो सायोबो। आदसा ओमफ्राय ना जोबोर मोनो नामा बेयावलाय? मोनो। आदसा बेसेबाङाव मोनो जेन'बा दिनाव? दिनावथ' लस खालामो 500, 600, 700। 500, 600, 700 थाखा खामायनो हायो ने? आदसा ओमफ्राय आदा बेवहाय बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्राबो हमफैयो नामा? औ बेयाव दङ, नियारेस्ट बे बांगालफोर दङ। औ बांगालफोर दङ। सोरबा बे माझि जाथिखौ हमो। जों बर'आथ' एसेबां हमबावा, बिसोरनो हमो बांसिन। आदसा जों जानोबो सायो। औ फानग्राया फानो, औ जों जानो सायो। आदसा नायदो रायजोफोर, बेलासिनि भिउ माने जोबोर समायना नुयो आरोना। ओरैबायदि समायना जायगाया, ओरैबायदि समायना माने नायबाय थाथावथावथार। जोंहा नाव जावग्राया आदाया बर'सो। रायजोफोर बर'सो दै, रावबो नङा। आदाया जोंनो जायगाखौ जोबोद दिन्थिगासिनो दङ। आदाया नैबे गामिनिनो होनदों? औ दा बेवहाय माने बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्राबो फैनानै ना हमफैयो होनदों। माने बेवहाय जोबोद ना मोनो आरो ना, दैज्लां मेसें बेयाव ना मोनो। ओमफ्राय दैज्लाङाव देरो नामा आदा बे दैया? देरो। आदसा दैया गिदिर जायोना? बे दैया बोहैलांनायनि माबा मोनसे सुबिदाफोर दं नामा? आदसा औ ओरै दै दं, माबा दंनो बोहैलांग्रा मोनसे जायगा दं आरो। धुब्रियाव नांबाय। औ धुब्रियाव नांहैबाय ना? आदसा ओमफ्राय ओरैनिफ्राय बेयो बबेनिफ्राय बोहैबोनाय बे दैयालाय? ना मंगलाझरा, ओरै थिपकाय, साप्रग्रामनि ओरै संकसनि दैया फैगोन। संकसनि दै आरो मंगलाझरा थिपकाइनि दैया बेयाव ज' जाफैयो आरो ना? औ बे जायगाया जोबोद समायना आरोना। बेवहाय जोंहा जोबोद रंजाथाव बाथ्रा, बे जायगाया जोबोद मोजां। बेवहाय बुंनो थाङोब्ला माने जायगाया ओरैबायदि समायना आरोना, नायबाबो ना माने नायख'नोनो हाया आरो, ओरैबायदि समायना। आरो बे खाथियावनो जोंहा बर' गामि दङ। बे गामिनि मुङा मा होनोमोनलाय आदा? बवनागुरि। औ बवनागुरि। दा आदाया बे गामिनिनो आरोना? बे जायगाया जोबोद समायना, नोंथांमोना बे जायगायाव नायफैनो हागोन, फैनो हागोन। औ बेयो गुरुदेब कालिचरन जेब्ला ब्रह्म धर्म प्रसार खालामदों, बे गामिनिफ्राय खालामदों। औ जोंनाव अमा फिया दाबो दिनैसिम। औ संना फाननो मोना। बैयो मुंख्लंनि अन्थाइ मोननै थनै दं बैहा। सारिसर बिल होनो आरो बेखौ। ओमफ्राय दा जोंनाव बे गुरुदेब कालिचरननि जे नेरसोन गालांदों, फोथायनाय जे खोथा होलांदों, जों दाबो फालिनानै दं आरो।
बे नीलेश्वर ब्रह्मनि जे खन्थाइ रेडिअ होजेननाया बे जुगु सेवारि बैनागुरिया सेवारि जुलियां होननाया गामिनिफ्राय रुजुनाय बाव फरायोमोन बेनिफ्राय रुपसि एकाडेमि दङ बेयाव फरायोमोन आंनि आनैखौ गोसोथोयोमोन रमान्टिकबो दंबावोसो दै रायजोफोर रमान्टिकबो दंबावोमोन नीलेश्वरा गान बानायनानै खनदों आरो रेडिअ आर्टिस्ट मुंदांखा आर्टिस्ट नोंथांमोना मिथिखागौ नीलेश्वर ब्रह्म बे आनैया जादों आनै उत्सव हाबा खालामदों नोंसिनि बे थुरसि बिलनि अमिय उकिल जेला बर'नि फार्स्ट उकिल क'क्राझाराव दा फुराना रंजालि हलनि अपोजिटआव दा फुराना बिल्डिं दं बिल्डिं बे आमाया जोबोर इन्टारेस्टिं बाथ्रा खोन्थाबाय जोंना आदाया रंजाथाव ओरैनो मुंदांखा बवनागुरि गामिया मिथिगौ बयबो बै जों बै दिगलगाव माबा होनो बे गेन्दापारा होनो बेखौ ओमफ्राय आदा आं मोनसे सोंबावनोसै दा जितु जोङो नैबे ओरैहाय नुहुरदों ना बे जों दा थांगासिनो दं बे सोनाब फारसे मा जायगायाव थांगोन बेलाय बेथ' बै माबालाय बे ओरैनोथ' बर'निथ' जों होनो उरां बाग्रा ने जे बे खाथियावनो माने ओरैहाय एयारपर्ट दं आरो ना एयारपर्ट जिहेतु बुङो माने रुपसि एयारपर्ट बे खाथियावनो आरो बारा गोजान नङा बे सोनाब फारसे आरो आच्छा ओमफ्राय बियो जाहैबाय ओरैहाय बर' दंना ओरैहाय जिंबो बर' दं नामा बैजों दङ गोदानफोर दोनफैनाय दं पन्सास साइटफोर दं दा धेमाजिनि ओरैहाय माबानि अरुणाचलाव थानाय आं बेयाव फैखांबाय फैनायालाय आं बेनिबो साननैसोनि उनाव ब्लग लाबोगोन नोंथांमोना नायगोन होननानै आसा खालामबाय नोंथांमोना दिन्थिगोन बे जायगाखौबो बेवहाय आंहा सिगां खनसे फैखाबाय आरो आङो नोंथांमोननो ब्लगिं लाबोगोन आरो बेनि थाखाय दा जोंनो बे जायगाखौ आदाया जोंनो मोजांथारैनो खोन्थाबाय दिन्थिबाय आरो भिउसफोरखौ देखायबाय भिउसआ जोबोर समायना नोंथांमोना नुबाय बेकग्राउन्डआव बे जोबोर समायना आरो नोंथांमोना फैनो थाखाय बेवहाय फैनो हागोन नोंथांमोना फैनो थाखाय पिकनिक स्पटबो दङ बेवहाय बेवहाय बिल्डिं दङ बेयाव थाग्रा पिकनिक स्पट दङ बेयावबो फैनानै नोंथांमोना पिकनिक जाफैनो हागोन आरो आच्छा बेयाव फैनायनि थंखौ आदाया एसे खोन्थानो हागोन नामा बे फैनाया नै पिकनिक जेला नैबे मागोनि समाव ट्रेनजों फैयोबा जेनेबा बबेयाव ओंखारनांगौ बासबारियाव आरो नङाबा गरिफुराव बासबारियाव ओंखारनानै बाव अट' बाव मोनजोबो आरो नों डाइरेक्ट गारि लाना फैबा ओरै हाबबाय बासबारियाव हाबबाय ओमफ्राय जोंनि बै जे बवनागुरि पार्ट 2 होनो बे गरिफुरनिफ्राय 9 किल'मिटार जोंनिसिम बेजों PWD 1.5 किल'मिटार खासा रास्ता सेन्ट्रेलि ओमफ्राय नैबेजों जोंना लिंक रड दङ नैबे हायाखै ब्रिजआ हायाखै देग्लाय हानो हागौ होमबा जेरैबो गिदिंनांला जोंना ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंबावसै आदा जेन'बा बेवहाय फैनायनि थाखाय पिकनिक स्पटआव माबा मोनसे चार्जफोर लायो नामा दाथ' बिदि लाथ'वाखैमोन लाथ'वाखैमोन देनां मोजां खालामजोबबा लागोन खोमा बिदि लाथ'वाखै दे होमबा जोङो नुबाय आदायाबो जोंनो मोजांथारैनो माखासे जारिमिन खोथाफोरखौ खोन्थाबाय आरो माने रमान्टिक खोथाखौबो बुंबाय दा आदाखौबो आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय आं बिथांखौबो गोसोनिफ्राय साबायखर होबाय बिथाङा आंनो हेल्प खालामबाय आरो बे जायगाखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा जोंनो जथेस्थ' खस्थ' खालामनानै देखायबाय बेनिखायनो बिथांखौ आं हामबाय होनदों जारिमिन जेरखम पुरा जारिमिन दं बवनागुरिया पर्बतझरायाव लाखानायसो दं पर्बतझरायाव मेट्रिक पास जाजेननायानो जोंनि आयं गोदो गोदाय ब्रिटिश पिरियडनि आगोल बिथिंनो ने गोदान गामिया 50 साइड गरसो दंफैयो होनदोंना लाबोबानोसै दा मालाय ना सायो एकदम जुम खेथि मावनाय जोंसो हायासै दा बिराद एक्सपार्ट दा फाइनालि आदाया जोंखौ बेरायथिं होनानै बे दैखौ देखायजोब्बाय भिउसफोरखौ दिन्थिनानै दा नै जोङो लास्ट मोमेन्टआव जोङो बे नावनिफ्राय ओंखारसिगोन नैबे रुगुंसिम लाबोबाय आदाया दा जोङो ओंखारसिगोन आरोना जोङो दा नै मोनफैबाय ओंखारनोसै आरोना जोंहा आदाखौबो गोसोनिफ्राय साबायखर
आदाया जोंनो खस्थ' खालामनानै बे भिउसफोरखौ दिन्थिबाय आङो नावनिफ्राय ओंखारबाय आदायाबो ओंखारबाय दा जोङो हाब्राङाव दंफैसै आरो फुरा नाव गोजा बर'फोरनि गोजा बेफोराव नावा नै बर' गामिनि अके गाइस एसेनोसैमोन बाय